आगै न'नि खामानिफोरा मावखांजोबखादो ओंखामफोरा संखादो नङाबा दा आफाया फैबा दिगदार जाथारलै। औ दे आदा जागोन माइरं मैगंफ्रासो दंखायोना गैया सोरां बारां संखानानै दोननोबा। नायनानै मावदो। औ दे। नै आइ खनेखा नै बेफोरखौ लांफै। मा लाबोखो आयै? आं जेबो मोनबोआखै माइरंआ एसे दंखायो नैबे मैगंखौ लांनानै संहैदो औ थाब दे मावदो आयै। खामानिफ्रा नङाबा दा सासे हासुफाग्राया फैबा दिगदार खालामफैथारलायगोन ओरैनोबा ओंखाम बोथिसेखौनो मोजां मोनजाथारला। ओइ बाजै जौ दंना? औ आगै दङ जिरायथ'। हाब आदा माथो नोंबो लोंगासिनोखा? नैलै फंबाय दासो लोंनो नागिरदों जिरायदो। औ दे आदा। गंसे लाबोदो बाजै। गस्ला गंसेल' र' लायनां। नै आगैमोन लोंदो। औ दे बाजै। दे लुदो। दे लोंदो आदा। दे आदा नांबाय माथो एसे लाबावदो। दे फंबाय लोंनोसै। दे फंबाय गाबोन बाजैया रायलाबायलायगोन। दे थांसै जाबाय। र' फंबाय गोग्लैगोन। दा आंहा मोनबाय खिन्थु थांदो दे। दे फंबाय दे। नोमफासो आङो। ओइ नारि जाथि दंना न'आव? ओइ नारि जाथि न' सिंनिफ्राय ओंखारबोनो हाला नामा? ओंखामा खर'र माबार आङो। ए जौसो फेनानै फैलायबाय होनबा सानसे खामानि गैया दामान गैया जौसो फेनानै फैलायबाय। ओइ खोथा दा बुं बेयाव नोंनि फैसाजों लोङाखै आङो नोमफा हरनाय फैसाजों जौ लोङाखै आं मिथिबाय सालि। माइरं गैया मैगं गैया बेफोरखौथ' जेबो मिथिया न'आव मा नांगौ मा नाङा बेफोरखौ जेबो उदिस गैया सेंग्रा गोरलैखाय हाथाय बाजार थास गेलेनाय लोंनाय जानाय बेनोल'सै। ओइ बाजारि आंखौ बिदि दाबुं नोङो दानो लावथियासो बारखोगोन नों सालि। आइ सिरिथा फेना फैनाय मानसिजों मानो उल्थां फाल्थां बुङो? नोंनि बिदि उल्थां फाल्थां बुंनाया मा देहायाव नांदों बेनाव मा बुजिदों बे दा? बाजाराया मालायखौसो बाजारि होनदों बे दाउलाया एसे गिदिर गिदिर फिसा थानानैबो लाजि रोङा बे।
न'खरनि जेबो खोथा साननो रोङा मा नांगौ मा नाङा जेबो मिथिया दाउलाया ओइ बाजारि नारि गारि सात पातालि नोंनो लावथि नांगौ ना आइदै पापिया ओइ आइदै आइदै सालि दासो मोनदोंना नोङो नै आयै सिखारै सिखारै Amalia थारनां बे सालि बोरो सेलाय बेखौ दिनै दानस'थारगोन आं ओइ सालि बेखौ दिनै दानस'थारगोन आं ओइ सालि बहा खारनांगौनो नोंलाय नोंनि खर'आ दिनै हायाव गोग्लैखागोन सालि जा नोंसोर माखौबा ओइ पापिया गथ' गथाय जानो गोनां ओंखाम ओंख्रि गारलाना होजोबदों सिखिरि मानसि नुलांजोब्बाय गथ'फोरनि मान सनमान सेस खालामना होजोब्बाय फिसाफोरनो फरायनायाव मा नांगौ मा नाङा जेबो मिथिया गावनि उदैखौल' नायदों बाहेरायाव जाना फैदों लोंना फैदों न'आव सानफ्रोमबो दुम दाखाल खालामफैदों फिसाफ्रा सुख सान्थि फरायनो मोनला बोथिसे ओंखाम मोजां मोनजाला थैगारबाबो हामसिगौ पापिया बेबादि मानसिखौलाय मानो नांबावगौसि रायजो जानायाव सुख गैयाबालाय नांगौबा हारसिं जागोन आं सालि सोरां जेननायनिफ्रायनो खोथा बखिगासिनो दंना नोङो र' आं फैग्रोनि आयै आंनो रां नांगौ
फैसा फैसा सामफ्रामबो फैसा न हट आं फरायसालियाव थांनो ओंखामा जाखांबाय आइ औ आयो बिहा गारि गोनांलै बिमा बिहा फैसाखौ नांगौ बिदिनो होनदावबाय थादो नोङो लोंखांबाय साहाया हारसिंसै नामा थाबायनानै थांनोसै औ नोंहालाय मोननाय बायदि फैसालि आं नोंनो मा होनना फोरमायगोन नोंखौदि आं बेसेबां मोजां मोनो खुगायाव राव गैया नोंनि सिगाङाव बुंना लानो गोसोआव सानो नाथाय खुगायाव राव सोरनि थाखाय गगा फैसालि फैसालि लोगोफोरजों ज' थांलाय फैलाय होनायलाय मानोथो खुंगुरजोंसो साइकेल गाखोना फैफाखो खुंगुरजों जोंनि बायदि गोसो जाना थुला बायदि बेफार लाङाखैथ' आं नोंखौ मोननो हास्थायो मालाय बहा मोननो हानो नों जाबाय सोरगोफुरिनि मोदाइजो आं जाबाय फाथायफुरिनि बङासार नोंजों आं खारफानो हानाय नङा फैसालि नोंजों आं खारफानो हानाय नङा ओइ मा जाखो